बेनिफ्राय गुगाबाय होननानै बे खौराङाव जों नुनो मोनदों सार बे समाव मा बुंनो सानो सांग्रां होननानै बुङोबाथ' जोङो फ्राय माने सांग्रांखौ जोङो लुबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ आरो सांग्राङा सासे सार्थ लुबिया मानसि सांग्राङा मोनसे समाव जोंनियावनो दंमोन आरो बिथाङा मा होनदों सासे जोंनि इउदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा मा होनदों सासे साक्सेसफुल मानसि नङा मानोना बिथाङा थांनाय जोंखौ फेजेननो थाखाय खाम्फा बरगयारि सारखौ फेजेननो थाखाय प्रतिम चिरां बिथाङा हर सान हराव खामानि मावदोंमोन गावनि माखासे टिमखौ लागायदोंमन आरो बै टिमा दिनै जों खोनानो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे हाजारजन मानसिया माने गावजों फैगोन होननानै सानदोंमोन नाथाय मैया जों नुबाय जे बिथाङा गावनि बै जिखिनि खोथा होनाय हाग्रामा महिलारि सारनो जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा जे आङो इलेक्सन जोबनायनि उनाव जइन जागोन सार फर्मेलि बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा मा होनदों हाजार जननि जायगायाव मैया खोनानो मोनबाय जों 70-80 जन मानसियाल' बिथांजों फैनानै जइन जादों आरो बेवहाय नुबाय जोङो शक्तिशाली दैदेनगिरिफोर गैया जेराव जोंनि इउपिपिएलनि गागि दैदेनगिरिफ्रा गासिबो थाबथालांदों आरो बियो मालाबाबो सांग्रांजों थाया आरो सांग्रांखौ मिथिगौ जे सांग्राङा सासे सार्थ लुबिया मानसि सांग्राङा गावनिखौनो सिन्था खालायो आरो सांग्राङा मालाबाबो रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा नङा आरो बिथाङा दिनै मोनसे समाव प्रमद बर'नि नाम लानानै गोबां बिथाङा बेबायदि माने खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर'खौ जोगारनानै हाग्रामाजों आखाइ हमलायलायनानै बिथांमोना माने एसे लेनदेनबो जादों होननाय आं खोनादों इलेक्सन माने समाव थ' बिथाङा बेफोरखौ लानानै हयथ' बिनि एसे एनै फैसा आगायनायफोरजोंनो दिनै बे 60-70 जन मानसिफोरखौ लानानै बिथाङा जे मैया माने बिपिएफआव जइन जाबाय आरो बे लासिंसिं बाथ्रा बिथांनि जइन जानायाव हाग्रामा महिलारि सारा प्रेजेन्ट जानांगौमोन बिथांमोननि मनेस्वर बसुमतारिया बेहाय प्रेजेन्ट थानांगौमोन नाथाय आं नुवाखै बिथांमोननि माने बिपिएफनि हाइ कामाना जे माने सांग्रां माने ब्रह्मनि जइन जानायाव नुजानांगौमोन बे मोनसे लासिंसिं बाथ्रा होननानै जों सानो ओंखायनो मालाबाबो साननो नाङा जे सांग्रांखौ लानानै जे इउपिपिएलआ दुर्बल जागोन सांग्रांखौ लानानै जोंहा रोखासो जादों आरो प्रतिम चिरां बायदि ओनसोलाव दिनै सांग्राङा जे साइड जादों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजांसो मोनदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंसो जे सांग्राङा थाबाय माने सुनि थाङोबा माने मोजाङा फैयो होननाय मोनसे बाथ्राया थायो दा बेबायदिनो दिनै सांग्रां ब्रह्मनि साया खुनु फेक्टर फैनो हाया सार 15था मासिनि गेजेराव मोनबेसे मासि लानानै देरहासारनाय मिजिंथिदों सार दहायनो जों बुंखाबाय मानोना जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासिबो केन्डिडेट होगोन बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100% आरो जेरै थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामाखौ जेरै रायजो राजाया मेन्डेट होनानै 28टा सिटखौ लाबोदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोननि नैबे 6-7टा मासाव जिखिनि बिथांमोननि जि सरकारि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि जौ जुवा बिथांमोननि जिखिनि माने दुर्नीति बिथांमोननि जि जातिगत नांलाय खमलाय बे परिस्थितिफोरखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरा माने बिथांमोना फैगोन नैबे एमएलए इलेक्सनाव जोंनोबो जे बिथांमोना 10निफ्राय 12था मोनसे मेन्डेट लानानै जोंनो सिट होनो माने ओंखारदों बियो गुत्ति रायजो राजाफोरनि मोनसे सरसाया जाबाय थादों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा गामि ओनसोलाव हाबनानै नाय जे दिनै इउपिपिएलनि मोनसे शक्तिया दिनै प्रमद बर'नि दिनै राकेश ब्रह्मनि दिनै नेतृत्वआव दिनै जों जे 12निफ्राय 10थानिफ्राय 12थासिम सिट मोनगोन बे रोखा जानानै फैदों प्रेक्टिकल ब्रह्मआ बिपिएफआव हाबनायनि उनाव बिपिएफनि समाव दा सान्थि फैदों होनना बुंदों आरो प्रमद बर'नि समाव दावराव जादोंमोन होनना बुंदों मा बुंदों प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय सरकारनि समाव एमसिएलए फान्ड आरो लोगोसे बेथनखौ मोनाखै होननाय खौरांगिरिनि सिगां फोरमायदों सार मा बुंदों जोंनि दिनावथ' मालाबाबो जों रावखौबो अयनाय खालायाखै जों मोनसे समाव हाग्रामा महिलारि सारनि जि माने नैबे पास जोंनि प्रमद बर'नि सारनि सरकारनि माने सिगाङाव जिहेतु हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोर सरकार सालायदों बे समाव बिथांमोना सासे एमसिएलएनो मात्र 20 लाख एलिगेसनल' होयोमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआव फैनानै 50 लाख जोङो सासे एमसिएलएनो इलेक्सन होदों बेथ' बिराद रंजानांगौ बाथ्रा मानो होनबा जों 30 लाखखौ बारायदोंसो जेराव बिथांमोना 20 लाख होदोंमोन जोंनि प्रमद बर'नि सारनि नेतृत्वआव जोङो दिनै 50 लाख होदों बेथ' रंजाथाव बाथ्रा आरो जोंथ' रावबो एमसिएलएनो बेबायदि दरमाहा बेथन होआ होननानै बाथ्रायाथ' फैयाखै जोंथ' स्वयं बिथांमोना 3000 रिं खालायनानै फैदों बे रिंखौ जोङो 5 बोसोराव सुख'नानै जों आधा फैसाखौ सुख'नानै जोङो दाख्लै थांनाय मा होनदों 500-600 कोटि थाखाखौ जों गारबावदों बेथ' रंजाथाव बाथ्रा मानोना हाग्रामानि दिनावथ' रिंसो खालायना गालांदों जोंथ' जमासो खालायना गारबावदों ओंखायनो आं सानो प्रमद बर' सारखौ जों सेलुटसो होनांगौ बिथांखौ साबायसो होनांगौ जे बिथाङा जे दिनै बे फैसाखौ दोनबोआमोनब्ला बिपिएफनि वार्कारफ्रा माबायदि रानस्रावनानै
बे 6-7 मासाव गोजावगौमोन ना मावग्राफोर बायदि गोजावगौमोन बेखिनि बाथ्राखौसो जों मिथिनो हागौमोन आरोखि